खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारिनि बाखनायथाव खामानि। लाइमोनफोरखौ गेलेमु फारसे थुलुंगा होनायनि थांखिजों समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारिया जुमदुवार हालामनि मोन 6 गामिफोर फारियै लालपुर, बालागाव, बसाबिल, अन्थाइबारि, बल्लामजरा आरो सालजुरि गामिनि लाइमोन क्लाबफोरनो गेलेग्रा मुवा बेसाद राननानै होदों। नैथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला 2 नं साग्लिजार उमानन्द गामिनि थागिबि बिफा मंगल नार्जारि आरो बिमा जमुना नार्जारिनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि जोंमासा नार्जारिया मेट्रिकआव 84 जौखोन्दो आरो गोजौसिन गेजेरारि थाखोआव 75 जौखोन्दो लानानै दायो क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव इंराजि आयदायाव अनार्स लानानै फरायगासिनो थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय बावैसो सान सिगां हाइ प्रेसारजों नाख्रेबजाना दायो गुवाहाटीनि स्वागत देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। मख'नो गोनांदि नखरनि रांखान्थियारि थासारिया लोरबांथिनि जाहोनाव दायो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय राङारि मदद मोननो हास्थायदों। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा नोंथांमोना जोंमासा नार्जारिनि फाहामथायनि थाखाय गाहायाव होनाय QR क'डनि गेजेरजों राङारि अनसुंथाइखौ हरनो हागोन। थामथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि बुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाग्रागाव राबाफारायाव खुंनो लानाय ब्रैथि गोथार दमासि फोरबोआव 20 जानुवारि खालि जाखांफु देंखो रोजाबगिरि कुरनामयी राभाया बाहागो लागोन। ब्रैथि खौराङाव दङ EM रनजित बसुमतारीनि बाखनायथाव हाबाफारि। EM रनजित बसुमतारी बिथाङा गावनि बियाबाव गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै गोरिब नखरनि सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। बिथांनि बेबादि बाखनायजाथाव हाबा मावनायखौ कम्बल मोनगिरि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार आरो EM रनजित बसुमतारीनिसिम साबायखर बावो। बाथि खौराङाव दङ उदालगुरियाव BTRनि CEM प्रमद बर'आ 75 बोसोरनि रमान केथलिक गिर्जाखौ अर सावना गालांनायखौ नायदिंहैदों। थांनाय 15 जानुवारि बुधबारखालि सोरबा दुथाङा स्रोदै सावना गालांनाय सन्देह खालामनाय सावथाल हारिनि जख्रा गामिनि रमान केथलिक गिर्जाखौ अर सावना गालांनायखौ BTRनि CEM प्रमद बर'आ मैया नायदिंहैनायजों लोगोसे जाथायनि सायाव सुलाद लायो। द'थि खौराङाव दङ सन्जय रायखौ कलकातानि सिलदा बिजिरसालिया दायनिगिरि फोसावबाय। 2024 मायथाइनि 9 आगस्तआव कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेजनि सासे आइजो डक्टरखौ जिनाहारि आरो बुथारनायनि दायाव कलकातानि सिलदा बिजिरसालिया सन्जय रायखौ मैया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। स्निथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव जख्रानि रमान केथलिक गिर्जा न' सावनाय जाथायाव लोब्बा थानाय बुकुल मुर्मुखौ पुलिसआ हमबाय। दाइनथि खौराङाव दङ सुरजित बसुमतारीनि एटिएम कार्ड गोमानाय मोन्दों। रैसुमै हटेलनि साखाथि पान्जाब नेशनेल बेंकनि एटिएम सेराव सुरजित बसुमतारीनि एटिएम कार्ड मोन्दों। बे एटिएम कार्डखौ कृष्ण बसुमतारीनिफ्राय 7002815132 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानै लांफिननो हागोन। गुथि खौराङाव दङ हावलिनि जयेन्ट बाजार गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय 12थि जयेन्ट बाजार क्रिकेट प्रिमियार लीगनि मैया क्वार्टार फाइनाल जानानै थाङो। हादरसानि दाब दाब जायगानि मोन 16 क्रिकेट हानजाया बाहागो लानाय 12थि जयेन्ट बाजार क्रिकेट प्रिमियार लीगनि फाइनाल खेलाया फैगौ 26 जानुवारियाव जागोन। बे गेलेनायाव देरहागिरि हानजानो ट्रफिजों लोगोसे 50,001 रां आरो रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे 30,001 रां होनाय जागोन होनना खेला सामलाय आफादा मिथिहोदों। 10थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि दलमारा ओनसोलनि सामारफारा गामिनि रायजोफोरा सरकारा लामा बानायनानै होनायनि दाबिजों न' रड न' बहत स्ल'गानजों सोमावसारदों। लामानि थाखायनो बायदि लोमजानायफोरखौ गारिजों लांनो थाखायबो गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जायो होननाबो बिथांमोना मिथिहोयो। 11थि खौराङाव दङ आइफवालि इक' टुरिज्म पिकनिक स्पट सामलायनायनि गनायथि होनायखौ बोखारबाय। SOP आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नाम्बार B/इक'-टुरिज्म/954952 DT 10/12/2024 आइफवालि इक' टुरिज्म पिकनिक स्पट सामलायनायनि गनायथि होनायखौ बोखारनो बिथोन होदों। चिरां जिल्ला काजलगाव डिभिजनेल फरेस्ट अफिसारआ